बै दा साला बिमा फैलायबाय माबायदि नेम बाथाबदों बिस्किट पेकेट मोनसे जाखाबाय दोननो मालाबा बिदि लांगोन खिजायोलै होमबानि मामि ब्लेकिजों लांगोन आं नुवाखै बेदर जानो माबायदि खेला गेलेगासिनो इस्टार सानडेनि उनाव देन्जार खालै एकदम हगारखाया बाथाबखायो दोनाहाय दलर दोनखायालै फैबाथाय सेसखा साला गाबोन सानसेल'सो लोगो मोनगोन लोगो मोनबावगोन नोङो जाम्बा सानसे मोनगोन सानसेल' नायनो नै मेगना जोंजोबखायोलै मेगना नैसाय लेख्लिल'सै माथो रानजोबथारबाय नायनि र' नायनि नोंनि खासि खालामनायखौ रानबाय गोरलैल'सै फिसाल' हासिखादों हासिनायानो आखायावहाय आं ओरै थादोंमोन दा ओरै गोबानानै लाहरनायालाय आखायावहाय आं एमेवबो हाया आं इदि जाबाय सना जाबाय आं गाबोन सानसे थागोनथ' लोखि गाबोन सानसे था फैबाथाय बिदिनोखारा फैबाथाय बिदिनोखा नै नै सना गोलैबाय नुवाखै मेगना जोंजोबलाय लांबाय लाइटजों दुगुने आयै सना नोंनि मेगना साइनिं जादोंनो आगै साइनिं